নমস্কাৰ আজি খুব ভাল হৈ গ'ল আৰু যেনেকৈ আমি আগতে ভাবি আছিলোঁ যে কোকৰাঝাৰৰ বিধানসভা মানে খুব ভালেই হ'ব কিন্তু আজি বিধানসভা হৈ যোৱাৰ পিছত আৰু বেছি ভাল লাগিল কাৰণ এই বিধানসভাৰ মজিয়াত গৱৰ্ণৰ ডাঙৰীয়াই নিজৰ ভাষণটো ৰাখিলে তাত চৰকাৰৰ বিভিন্ন পৰিকল্পনা আধাৰত বিভিন্ন লোৱা কাৰ্যসূচী আৰু আঁচনিবিলাক মানে আজি অৱগত কৰিলে তাৰ বাদেও আমি যিটো শিতানত আলোচনা কৰিছোঁ 6 শিডিউল এৰিয়াৰ কাৰণে তাত আমাৰ বিধায়ক ডাঙৰীয়াসকলৰ যেটো মানে আগভাগ লয় 6 শিডিউল এৰিয়াৰ জনগণৰ কাৰণে অঞ্চলৰ কাৰণে যিবোৰ কথা ক'লে সঁচাকৈ হিয়া 6 শিডিউল এৰিয়াৰ মানুহখিনিক এটা ফুল্লি এটা বিশ্বাস ঘূৰাই আনিব পাৰিছে বুলি মই ভাবোঁ 6 শিডিউল এৰিয়াৰ মানুহখিনিয়ে বড়োলেণ্ড কাৰ্বি আংলং বা ডিমা হাছাওৰ মানুহখিনিয়ে সদায় সাধাৰণভাৱে ভাবি থাকে কি আমাৰ কথানো কোনে জানে আমাৰ বিষয়নে কোনে ক'ব চৰকাৰনো আমাৰ বিষয়ে মানে কত কেতিয়া তেনেকুৱা ধৰণৰ মুকলিভাৱে আলোচনা কৰিব তেনেকুৱা ধৰণৰ এটা ভাৱ হৈ থাকে জেনেৰেলি কিন্তু আজি বিধানসভাৰ মজিয়াত প্ৰত্যেকজন বিধায়কে তেওঁলোকৰ মানে যেটো ভাষণ কথা নিবেদন যিবোৰ ক'লে তাত সকলোৱে 6 শিডিউল এৰিয়াক উন্নয়ন কৰাৰ কথাই ক'লে 6 শিডিউল এৰিয়াক যি মানে সহায় লাগে সেইটো চৰকাৰে সহায় কৰিব লাগে তাৰ কাৰণে সবে চৰকাৰক অনুৰোধ জনাইছে আৰু তাৰ মানে যিখিনি আপোনাৰ অৱস্থা সেই অৱস্থাবিলাক চাই ফালে অতি শীঘ্ৰে চৰকাৰে সেইবিলাক ব্যৱস্থা ল'ব লাগে সবে যিমানে ইয়াত ভাষণ ৰাখিছে সবে 6 শিডিউলৰ হয় 6 শিডিউলৰ ৰাইজৰ হৈ ফালে তাত মানে কৈছে গতিকে হেয়া হয়তো কেতিয়াও কল্পনা কৰিব নোৱাৰা কথা মুখ্যমন্ত্ৰী ডাঙৰীয়া তেখেতৰ ভাষণত আজি বহুখিনি কথা ক'লে যিবোৰ তেওঁ উদ্যোগ লৈ আছে যিখিনি কাম কৰি আছে তাৰ বাদেও পৰিকল্পনাৰ আধাৰত কি ধৰণৰ মানে আঁচনি ল'ব মানে 6 শিডিউল এৰিয়াত সেইটো তেখেতে ক'লে আৰু BTCৰ কাৰণে 500 কোটি টকা মানে তেখেতে স্পেচিয়েল পেকেজ হিচাপে আজি বিধানসভাৰ মজিয়াত মানে তেওঁ ঘোষণা কৰিলে তাতে গতিকে সেইবোৰ বহুত ডাঙৰ কথা ভূটান আৰু মানে BTCৰ মানে বৰ্ডাৰত ভূটান এৰিয়াত যেটো মাইণ্ডফুল মানে কি কয় মাইণ্ড মানে পিচ যি এটা চিটি তাত হ'বলৈ গৈ আছে সেইটোৰ ক্ষেত্ৰত ভূটানৰ ৰজাৰ লগত তেওঁ কথা পতাৰ পিছত সেই অঞ্চল উন্নয়নৰ ক্ষেত্ৰত উদ্যোগ লোৱাৰ কথা আজি সদনত ক'লে গতিকে হিয়া 6 শিডিউল এৰিয়াৰ কাৰণে বহুত ডাঙৰ কথা গতিকে শেষত সবৰে সহায় সহযোগিতা পোৱাৰ কাৰণে মই ধন্যবাদ জনাইছোঁ BTCৰ চিফ আমাৰ প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়া আমাৰ স্পিকাৰ কাতিৰাম বড়ো ডাঙৰীয়া আমাৰ প্ৰিন্সিপাল ছেক্ৰেটাৰী সকলো আমাৰ ডেপুটি চিফ ডেপুটি স্পিকাৰ গোটেই MCLA আমাৰ মানে প্ৰিন্সিপাল ছেক্ৰেটাৰীৰ পৰা আৰম্ভ কৰি সকলো বিষয়া এছেম্বলিৰ ছেক্ৰেটাৰী সকলো বিষয়া আৰু তাৰ বাদেও কোকৰাঝাৰ জিলাৰ প্ৰশাসনিক বিষয়াসকল DC SP আৰু আমাৰ BTCৰ IGP আছে আৰু আপোনালোক সকলোৱে যিমান সাংবাদিক আজি ইয়াত আমাক ৰাতিপুৱাৰ পৰাই উৎসাহ যোগালে ইয়াত প্ৰত্যেকটা মানে কি কয় আপোনাৰ হৈ থকাটো প্ৰচাৰ চলালে আপোনালোকে নহ'লে সেইখিনি কথা ৰাইজলৈকে গৈ নাপালে হয় ৰাইজে নাজানিলে হয় আৰু আপোনালোকৰ মাধ্যমেদি আমাৰ বিধায়কসকল মন্ত্ৰীসকল নিশ্চয়কৈ বহুখিনি কথা ৰাইজক অৱগত কৰাৰ সুযোগ পাইছে গতিকে আপোনালোক সকলোলৈও আসাম বিধানসভাৰ হৈ ফালে মই মোৰ তৰফৰ পৰা ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিছোঁ আসাম আইন আফাদনি যিটো জথুমमोन क'क्राझारनि बड'लेण्ड आयेन आफादनि माने जि हल बेवहाय आरो बेवहाय जेरैबायदि आगोलाव साननाय जादोंमोन जे खूब मोजां जागोन नाथाय जानायनि उनाव मोनदांदों जे जों साननायनिख्रुइबो साबसिन जालांदों दिनै मानव गेदेर गभर्नरा आसाम सरकारनि बायदिसिना बिखान्थिनि सायाव बेवहाय बिबुंथि लाखिलांबाय आरो बिनि उनाव जोङो 6 शिडिउल एरियानि जौगाखांनायनि सोमोन्दै बेवहाय सावरायदोंमोन बोरैहाय 6 शिडिउल एरियाखौ गासैबो बिथिङाव दावगाहोनो हायो आरो गमामायैनो बेवहाय गासै MLAफ्रानो बाहागो लानानै जेरैबायदि 6थि शिडिउल एरिया विशेष करि जोंनि बड'लेण्ड कार्बि आंलं आरो डिमा हासाव ओनसोलाव सरकारा बायदिसिना जौगाथायारि बिखान्थि लानानै खामानि मावनांगौनि बाथ्राखौ बुंबाय आरो 6 शिडिउलनो गोहो बारायनानै होनांगौनि बाथ्राफोरखौ बुंबाय 6 शिडिउलनि जेंनाफोरखौ सरकारनि नोजोराव बिथांमोननि बिबुंथिनि गेजेरजों लाखिना होबाय बेयो थारैनो जोबोद गोमोथाव आरो जोबोद बाख्नायथाव 6थि शिडिउलनि मानसिफ्रा बा जोंनि ट्राइबेल हारिनि मानसिफ्रा जेब्लायबो मोनसे बाथ्रा सानबाय थायोमोन जे जोंनि बाथ्राफोरखौ रावबो साना जोंनि सोमोन्दै रावबो मोनथिया आरो सरकाराबो जोंनि बाथ्राफोरखौ माने
गुरुत्व होनानै माबा मोनसे मावफुंनो होननानै बिसोरबो खुनु बेखान्थि लाया बेबायदि मोनसे जोंहा जेब्लाबो सरासनस्रा साननाय थायोमोन नाथाय दिनैनि जिथु आयेन आफादनि जथुम्बा बेवहाय नुबाय जे गासै गुबुन गुबुन दल आरो गुबुन गुबुन हारि माहारिनि जाय एमएलएफोर दं बिथांमोना साफ्रोमबो बे 6 शेड्युल एरिया बा 10 शेड्युल एरियानि जौगाखांनायनि थाखाय बिथांमोना सरकारखौ नारसिनदों आरो गासैबो जेंनानि सोमोन्दैखौ बुंनानै थाबैनो बेफोरनि सायावबो सरकारा बेबस्था लानो थाखाय बिथांमोना खावलायदों आरो जेसे हागौ बेवहाय थाखा फैसा होनायजों लोगोसे बिनि जिथु खुंथायनि गोहो बे गोहोखौबो बारायनांगौ आरो सम्पुर्ण भाबै बिसोरनो गासै खामानिखौ मावफुंनो हानाय गोहो होनांगौ होननानै बिथांमोना दिनैहाय खुब जरै साफ्रोमबो माने बेवहाय बाहागो लानाय एमएलएफ्रानो दिनै बेवहाय बिथांमोननि बाथ्राफोरखौ दैखांदों आरो गासिबो 30 शेड्युलनि थाखाय आरो 30 शेड्युलनि मानसिफोरनि थाखाय जोंनि मानव गेदेर गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङाबो गावनि बिबुंथिनि गेजेरजों बायदिसिना बिखान्थिनि गेजेरजों माबोरैहाय 30 शेड्युलाव माखासे खामानिफोरखौ मावगासिनो दं आरो मावनो लाबावदों बिनि सोमोन्दै खुब गुवारै बुंथिबाय आरो बिथाङा फैबाय थानाय समावबो माखासे बिखान्थिनि गेजेरजों आरोबाव बे 6 शेड्युलनो गासै डिपार्टमेन्टफोरखौ गाव गावसोरनो मावनो हानाय गोहोखौ होनो थाखाय बिथाङा बेवहाय बाथ्रा होदों आरो बिथाङा बड'लेण्डनि थाखाय स्पेसियेलि 500 कोटि थाखा देग्लाय बोसोरनि थाखाय पेकेज बिथाङा फोसावबाय हाउसनि गेजेरावनो आरो बिनि अनगाबो बिथाङा जोंनि भुटानाव जिथु जानो गोनां जौगाखांनाय बे माने मा होनो माइन्ड पिसफुल सिटि माने बेखौ लोब्बा लाखिनानै जोंनि चिरां आरो क'क्राझार बा बड'लेण्ड ओनसोलाव माखासे बिखान्थिनि गेजेरजों खामानि मावनायनि बाथ्रा बिथाङा एसेम्ब्लियाव दिनैहाय बुंफोरलांबाय आं सानो बेफोरनि गेजेरजों जोंनि माने 30 शेड्युल थानाय रायजो राजाया बहुद बाथ्राखौनो मोनथिनो मोनबाय आरो जोंनि जिथु आगोलनि साननाय बे साननायफ्रा थारैनो माने सोलायसिगोन आरो जों बयबो दिनै आसाम आयेन आफादाव जेफोर बाथ्राफोरखौ रायलायनाय जादों बेजों सोमोन्दो लाखिनानै जों खामानि मावनो आवगायगोन आरो बेबायदि जों जयै थाङोब्ला आं सानो जों खोब मोजाङैनो हादोरनि गुबुन गुबुन मानसिफोर बायदि गुबुन गुबुन जायगा बायदि बे बड'लेण्ड बे कार्बि आंलं दिमा हासावनि मानसिफ्राबो दावगालांबाय थानो हागोन सरकारनि मानव गेदेर चिफ प्रमद बर' बिथां बा जोंनि स्पिकार काथिराम बर' बिथांमोननि मदद नङामोनब्ला बिथांमोना गासै नांगौखौ मावनानै होआमोनब्ला एथ' मोजाङै जोंनि आयेन आफादनि जथुमा जानो हानाय नङामोन बिथांमोना जिथु हस्पिटेलिटि होबाय बेनि थाखाय बिथांमोनखौ साबायखर बावदों गासै बिटिसिनि चिफ आरो स्पिकारनि अनगाबो डेपुटि चिफ डेपुटि स्पिकार EM MCL बिथांमोनखौ आं गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावदों जोंनि प्रिन्सिपाल सेक्रेटारि एसेम्ब्लिनि सेक्रेटारि आरो गासै अफिसार आरो स्टाफखौ आं गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावदों क'क्राझार जिल्लानि SP आरो DC बिथांमोनखौबो आं साबायखर बावदों गासै मददनि थाखाय आरो गासै अफिसार आरो गासै स्टाफखौबो गासै जोंनि जि खौरांगिरिफोर दं गासै नोंथांमोनखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय आं साबायखर बावदों बयबो फैनानै बेवहाय जोंनि जिथु बाथ्राफोर बे बाथ्राफोरखौ फोसावनायनि बिबान लानायनि थाखाय आरो नोंथांमोननि दारै जोंनि दिनैनि आसाम आयेन आफादनि जथुमनि बाथ्राखौ गासै रायजो राजाजों लोगोसे गुबुन गुबुन माने जायगाफ्रावबो बयबो माने मिथिनो मोनगोन आरो निश्चय बिनि गेजेरजों आसाम आयेन आफादनि दिनै जे सावरायनाय बे सावरायनाया मोगथां महर लानायाव बे गोबां मदद जागोन गोजोन्थों मोनसे गोजोनथाव खौरां क'क्राझार जिल्लानि सिङाव काजिगावआव थानाय गुरुदेव कालिचरण ब्रह्म एकाडेमियाव बर' बिजोंनि थाखाय गोदानै 2025-2026 इं मायथाइनि सोलोंथाइ बोसोरनि मुं थिसननाया जागायबाय थाखो बिथराइनिफ्राय लानानै थाखो गुसिम मुं थिसननाय जागोन मुं थिसननाया 10 फेब्रुवारिनिफ्राय जागायगोन रेबगान्थि आरो खाबुफोर थागोन जेरै हौवासा आरो हिन्जावसाफोरनि थाखाय आलादा हस्टेलनि खाबु हस्टेलनि फरायसाफोरखौ थाखो फोरोंगिरियानो जोथोन लायो गोहैलो फरायसाफोरखौ फोरोंगिरिफोरा उफ्रायै जोथोन लानाय जायो HSLC आनजादाव 100% उथ्रिसारनाय कम्पिउटार सोलोंथाइनि खाबु इंराजि आरो हिन्दी राव रायनायनि खाबु इलेक्टिभ साबजेक्ट जेरै एडभान्स मेथ्स हिन्दी हिस्ट्रि जिअग्राफि बेफोर बायदि खाबुफोरखौ मोननो हागोन नोंथाङाबो गावनि गथ'खौ मुं थिसननोब्ला 9957951216 एबा 9613400625 एबा 8638520653 मबाइल नम्बराव थोंजों कल खालामनानै सुलाद लाहरनो हागोन गुरुदेव कालिचरण ब्रह्म एकाडेमिया पर्बतजरानि ITI साब डिभिजन अफिसनि सेरावनो दङ